BKWAC आव मालाबा मिटिं खालामहैदों नामा सनितपुर बायदियाव बियो पार्टिनि जानानै मिटिं खालामहैनो हादों नामा हाया रायजो बेनि अट'नमास काउन्सिलनि बाथ्राखौ आं बांद्राय बुंनो थांला बारा गोलाव बुंनो थाङा बेखौ गुसुङैब्लाबो ससेब्लाबो बुंलाङो डेभेलपमेन्टनि बारै बिथाङा बुंलांबाय थायो जिहेतु आं खनसे बङाइगावबो लोगो सापागुरियावबो लोगो मोनदों सावरायदों मोनसे न'खरावहाय आं अब्लाना बिथांजों स्टेटमेन्ट बा माखासे खोथा सोंनो होननानै थांदोंमोन अब्लाना बिथांजों खुला खुलि माखासे बाथ्राखौ मोनथिना मोनदों आरो माखासे खोथा बुंनायावहाय बुजिनानै मोनदों जे दिनै मिनिस्टर सार बिथाङा प्रमद बर'खौ ओरैबायदि खोथा गोसो सिङाव दुखु मोननाय बा माबा मोनसे दङ मोनसे माबा फैदों आरोखि दं खिन्थु बियो मावजोबनो हायाखै दिनै मिनिस्टर साराबो BKWAC नि चिफ अनलि माने सासे चिफ जानानै सोरनिबा न'आव फैदों चिफ फैदों माने बेफोरबायदि नामल' मोननायफोरबायदि जानानै दङ खिन्थु जोंनि गेजेराव दिनै सोरखौबा जे सोसनबावनाय दा जेरैबायदि बिटिआरनि सिमा बारायनायनि खेथ्रआवनो होन सिमा बारायोबा आंहा मोजां जों जाथिनि थाखाय मोजां बर' हारिनि थाखाय मोजां गासैनिबो थाखाय मोजां नाथाय दिनैसिमबो जेबो जे आवगायाखै आं बेखौ नुदों आरोखि खिन्थु जों लिडारफोरजों सावरायनानै मोनो लिडारफोरनिफ्राय खुगाफोरनिफ्रायनो खोनायो BKWAC आ ओरैनो नाम माथ्रल'सो नामावल'सो बेखिनिल'सो डेभेलपमेन्टनि खेथ्रआवहाय सासे कन्ट्रेक्टारानो 1000 कौटिखौ खामानि सेंसन खालामनानै खामानिखौ मावो दिनै BKWAC आवहाय खै कौटि बाजेट जायो खै कौटि थाङो बावहा बेसेबांखौनो मोना दा जेनेबा बे समाव बुंदोंमोन जिहेतु BKWAC नि जितु माने पावार डाइरेक्ट माने सिटी लाइट पावार बे बुस्थुखौ माने डाइरेक्ट गोजौनिफ्रायसो माने बियो गुवाहाटी डाइरेक्ट दिल्लीनिफ्रायसो बियो डाइरेक्ट सेंसन दाबो बे पावारनि खेथ्रआवहाय नैबे दाखालिनि गेजेराव जेरैबायदि पावारनि खेथ्रआव दिल्लीनिफ्रायसो जागोन होननानै बुंदोंमोन आरो बावहाय आसामजों खुनु लेने देना जानाय नङा होननानै बुंदोंमोन जे प्रमद बर'आ दिनैनि दिनावहाय BKWAC नि खोथाखौथ' दोनथ' BKWAC नि खोथायाथ' दोनथ' BTC आनो दिनैहाय स्टेटनिफ्रायसो इनडाइरेक्टलि फान्डिं जायो डाइरेक्टनो फैया डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्राखौ बिथांमोनाबो बुंबाय थायो दासिमबो बुङो दैदेनगिरिफ्रा खिन्थु दिनैसिमबो डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय मालाबाबो जाफेराखै आरो स्टेटनिफ्रायसो ओरै फैनानैसो फैयो नै दा दिनैनि दिनाव कारेन्टलि बुंबाय थाबावो बिसोरो अनगयिं प्रमद बर'आबो बुंबाय थाबावो जों डाइरेक्ट दिल्लीनिफ्रायसो फान्डिं जायो नाथाय दिनैनि दिनाव BKWAC नि खोथाखौ दोनथ' BKWAC आ दिनै मा मोनसे फिसा डिस्ट्रिक्ट काउन्सिल फिसा बायदिफोरबायदिसो ओमफ्राय बिथांमोननो डेभेलपमेन्टनि बारै BTC आव जेसेबां डेभेलपमेन्टनि बारै फैनांगौमोन बेफोरबो फैया दिनै BKWAC आव माबोरै थांगोन माबोरै जाहैगोन दिनै बिथांमोन बे जायगायावहाय चिफ सासे दङ बे चिफआ दिनैहाय मानो थाखाय बुंनो गोनां जादों प्रमद बर'खौ सागानथ' हैदोंना ज'यैनो बिसोरो सागानाव होगिरिना बिसोरो दिनै प्रमद बर'आ BKWAC जों चिफ बिथांजों मानो मोजां सावरायलायनो हायाखै दिनै BKWAC नि चिफआ मानो मिनिस्टर सारा मानो दिनै बारे बार खावलायनो गोनां जादों मानो बारे बार दिनै बिथाङा दिनै ज' जानांगोन खौसेथि जानांगोन पलिटिक्सनि बाथ्रायाखौ दिनैहाय मिनिस्टर सारा मानो बुंनो गोनां जादों बे सोदोबनि थाखाय माने ज' जानांगौ होननायनि थाखाय दिनै लाजिनांगासिनो दं बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा नङा होमबा दा आं सारनाव फंसे बाथ्रा सोंबावो हाग्रामा महिलारियानि आसामनि जायफोर जोङो बिटिआरआव बा बिटिसिआव जोङो मिटिं खुंनो नों पारमिसन होना होआ जेब्ला आसामनि जायफोर दैदेनगिरिफ्रा सोंनो गोनां जायोमोन हाग्रामानाव जों नोंसिनि जायगायाव जों मिटिं खुंनि बियो सम होआमोन दा माने रायजो राजाफ्रा माने ओरैबायदि गरम जादों नोंसोरो हाबफैथ'नाङा दिनैनि समाव प्रमद बर'आ उल्थासो माने पारमिसन लायो जों गाबोन न'आव मिटिं खुंनो सार माने दिनै जोंखौ जाय नायनो हायै हारि बेनावसो दिनै पारमिसन लायो अब्ला बेखौ फंनैसो बुंगोन नामा सार प्रमद बर'आ गलाम सिदा बुंगोन आं प्रमद बर'आ दिनैहाय माबानि मा होननानै बुङो नैबे बिजेपि सरकारनि गलाम नैबे दा हिमन्त बिश्व शर्मानि बे आथिं हमनाङो 100 बार आथिं हमनांगौ दा बारासो बुंनाय जायो खोथा बाथ्राफोरखौ
दिनै BPF खौ दिनै बाख्नायनायसो जालायलाङो दा बुंनोबो गोनां जागोन जि जायगायाव जोङो मोजां खामानि मावदोंबा बेखौ बाख्नायनोबो गोनां जागोन जाया गाज्रि मावदों बेखौ जों सिदा बुंनायाबो मोजां जागोन गाज्रि जाया मानो होननानै बुङोबा दिनै प्रमद हाग्रामानि आमोलावहाय जेला 15 बोसोर सासनाव थादोंमोन अब्लानि समाव ना कंग्रेसआ दिनै BTC आव हाबदों ना BJP हाबनो मोनदोंमोन हाबनो मोनाखै दिनै प्रमद बर'आ दिनै सरकाराव थानाय लगे लगेनो मा खालामदों BJP नो गासैखौबो दिनै बिथांमोना अपेनै माबा मिटिं खुंनो हाहैदों अपेननो दिनै फिसा दिनैहाय मोनफा माबा दा BCDC नो माबा माबि दाहैनो हादों हाग्रामानि समाव बेफोरबायदि हाबदोंमोन नामा हाबाखै आरो बिथाङाबो बुंहैखादोंमोन हाग्रामा मोना डाइरेक्टनो थांनानै गावनि पावारखौ लानानै गावनि सासनखौ लानानै बियो दिनै बहाबा आपार आसाम गुबुन जायगायाव दिनै बियो मिटिं खालामहैनो हादोंमोन प्रमद बर'आ दिनै बेफोरबायदिखौ हाया खालामफिननो हाफेरा थांदों नामा बे बहाबा BKWAC आव मालाबा मिटिं खालामहैदों नामा सनितपुर बायदियाव बियो पार्टिनि जानानै मिटिं खालामहैनो हादों नामा हाया रायजो राजाया दिनै बेखौ मालाबा होसोगोन दुखु मोननानै दं रायजो राजाया दिनै प्रमद बर'आ बेफोरखौ थाल लादोंना लायाखै दिनै प्रमद बर'आ जुदि मोजां खोथा बुंनाय मोनबा नोंथाङा जेरैबायदि बाथ्राखौ बुंदों खैला दाननानै जानाय बा बहाबा मावनानै जानाय बेफोरबायदि जुदि बियो जुदि थायोमोनबा खैला दाननो नाङा आं बेखौ बुंदों आंबो बायजादों सासे दैदेनगिरिया बेखिनि बाथ्राखौ ओंखारनो नाङामोन गावनि दुर्बलताखौ बुंनानै लादोंमोन खिन्थु बियो दिनैहाय मा हारसानि बे हिमन्त बिश्व शर्मानि गलाम जानानै दङ बियो बिसोरो दिनै जेसेबां EMनो मा होनो गलाम जानानै बिसोरो दिनैहाय जेबो खुंनो हाया दा जोंनि BTC आबो जेसेबां पावार दं हिमन्त बिश्व शर्माया माबा मोनसे बुंहरोब्ला प्रमद बर'आ जेबो खालामनो हाया गावनि पावारखौ लानानै माखासे खामानिखौ बियो मावनो हाया हाग्रामानि समावहाय बाख्नायनाय जायो बिथांखौ जुदि बुङोब्ला कमेन्टआव गोबाङानो लिरनानै हरगोन बे कमेन्टआ अफ्रिया बे हाग्रामानिफ्राय बे जाबायलै मोनजाबायलै खोथाया बेफोरबायदि ओंखारगोन राजाया दिनैहाय हाग्रामानिफ्राय फैसा मोनजादोंलै होननानै जों रेकर्ड गैया दिनैसिमबो जाफेरनाय मोनजाफेरनाय जों रेकर्ड गैया हाग्रामाया जोंनोबो होआखै प्रमद बर'निबो जों जायाखै प्रमदनिबो गलाम नङा हाग्रामानिबो जों गलाम नङा जों खुद खस्थ' खालामगोन जागोन उन्दैनिफ्राय जों जाबोगासिनो दं दा खोथाया बेनोल' प्रमद बर'आ गावनि स्टेन्डआव गोरा गोख्रों थानांगौ गावनि पावारखौ खोन्थानांगौ अब्लाना बियो रायजो राजाया बिखौ बोजबफिनबावगोन गोदो जेरैबायदि बोजबदोंमोन दाबो बिखौ बोजबगोन हायोबा खोन्थाथों बियो खालामना खोन्थाथों बियो BKWAC आव थांनानै BTCनि जाय हक प्रमद बर'नि बाथ्रायाव ओंखारदों प्रमद बर'आ बियो दिनै सनितपुर गहपुर बेफोरबायदियाव BTCनिफ्राय थांनानै बियो मिटिं खालामहैयोबा खालामहैथों पार्टिनि जानानै दिनै बियो मानो थांनो हायाखै सनितपुरनि मानसिफोर गोबां मानसि लोगो मोनदों आं दिनैहाय गुवाहाटियाव बेसेबां दुखु मोननाय फोरमायो प्रमद बर'नि सायाव जेब्ला आबसुनि चिफ प्रेसिडेन्ट जानाय सम बे समाव ओरैबायदि जायफ्रा दिनै सनितपुरनि गहपुरनिनो मानसिफोर गुवाहाटि बायदियाव गोबां लोगो मोनदों आं बिथांमोना ओरैबायदि दुखु फोरमायदों बिथांमोनजों आं सावरायलायनाय बा माबा मोनसे बिदिबायदि लायाखै लागोन आं सम लानानै गहपुराव सनितपुरनि मानसिफोरखौ ज' लानानै खिन्थु दिनैहाय प्रमद बर'आ दुखु मोनजानाय मानाय फैनाया बेफोरनो जे बियो दिनै बुंदों मोनसे मावदों बियो उल्थासो मावदों बियो आं चिफ जाया होनना बुंदोंमोन बेफोर खोथाया बारे बार बुंखांजायो आं CMनो EMनो मन्त्रि MLA जानो दिनै सोमावसाराखै बेफोरबायदिखौ गावनि खुगानिफ्राय बुंदों जों बेफोर खोथाखौ बुङोब्ला बेफोर दुखु मोनो प्रमदा बियो लाजि मोनो नों आंहा बुङोब्ला रायजो राजाया जुदि बुङोब्ला बे लाजि मोनो ओंखायनो आं चिफ जाया होनना बुंदों चिफनिफ्राय रिजेन होनांगौ EM जायानो रिजेन होनांगौ आं सरकार सालायनो CMबो बा BTCनि चिफ जाया होननानै बुङोमोन इमिडियेटनो रिजेन हो प्रमद बर' नोङो आं बेखौ बार बुंखागोन आं बेखौ प्रमद बर'आ रिजेन होनांगौ आरो गबिन्द बसुमतारी सानैबो रिजेन होनांगौ गबिन्द बसुमतारीखौ आं बिसोरखौ बिनि जिउआ आंनि आखायावनो दङमोन जेब्ला भुटानाव थायो आंनि जिउ आखायावनो दंमोन बिनि जिउआ आं बिनि सिकिउरिटि गार्ड थानो मोनदों बिनि जानायनि बिनि दुगैनायनि दै बाननानै रोगाना होनो मोनदों आं ओंखायनो बिथाङा लाजिनांगौ बिनिखौ बियो असनमान खालामदों गबिन्द बसुमतारीया दिनै बुंनो गोसो गैयामोन आं दिनै बेखिनि बाथ्रायाव नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंनायावहाय आं एसे रागा जोंनाय फैदों गबिन्द बसुमतारीखौबो बुंनो गोसो गैयामोन आंनिख्रुइ बिफानि बैसोनि समाव आं बेफोरबायदि मानसिखौ बुंनो गोसो गैयामोन दिनै खिन्थु बुंफिननो गोनां जादों जोबथारनायाव सारा बुंनानै माने फोजोबदों फंसे बाथ्राखौ लास्टआव सोंबावबाय
आरो फोरमायजानो लुबैदों आङो दिनै इउपिपिएलनि जेसेबां दैदेनगिरिफोर हाग्रामाया थाबैनो बेसेबां थाखा जाख'दों बेखौ फोरमायनांगौ बे रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि थाखाय मोजाङानो बेसेबां थाखा फैसा जाख'दों बेखौ फोरमायनाया मोजां नङा होमबा आरो बेसेबां थाखा फैसाया जुदि जाख'दों आरो बेखौ जुदि गुरायफिनोब्ला रायजोफोरनि सोरबा गिर्जानि न' मन्दिरनि न' बा दालां बानायनांगौ फैसाखौ जुदि हाग्रामाया लासै लासै होफिनोब्ला जोंनि थाखाय मोजां नङा होमबा सावरायलायनानै ओमफ्राय गिबिसिन जों बुंनांगोन हाग्रामाया जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि दैदेनगिरि जादोंमोन हाग्रामानिफ्राय थाखा फैसाखौ आन्दालन खालामनायनि उनाव बेसेबां हाग्रामाया हरदोंमोन आबसुनि प्रमद बर'नि आखायाव बेखौ रायजो राजानो लिस्ट बानायनानै देखायनांगौ नङा होमबा आरो जेब्ला बुंदोंमोन प्रमद बर'आ आं आबसुनि दैदेनगिरि जायैनि सिगां खैला जावनाय हाजिरा मावनाय दा बे थाखा फैसाखौ बबेनिफ्राय फैखो दा सानैखौबो तदन्त खालायनांगौ ना खालायनाङा फंनैसो बुंगोन नामा सार नोंथाङा थिग खोथाखौनो सोंदों आं फार्स्टआवनो माबानिखौ बुंगोन आं हाग्रामानिखौ जेब्ला 2 बोसोर बिथांमोना बिएलटि जानाय समाव एकर्ड खालामबाय एकर्ड खालामखांनायनि उनाव सरकार दानो थाखाय बिथांमोनखौ 2 बोसोर इन्टारिम मोनदों बिसोर सालायनो इन्टारिम सालायनो मोननायाव बिथांमोननाव डेभेलपमेन्टनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो हरखादों बिसोरनो बेसेबांबा कोटि थाखा फैसा बेखिनिखौ बिसोरो मावदोंबो ओमफ्राय बे समाव फैसाखौ सोर जाया सोर लाया दिनै बिथांमोना जाखागोन 2 बोसोरनि थाखाय इन्टारिम सालायनायाव बेसेबांबा कोटि हरदों आं बेखिनिखौ बाजेटखौ एमाउन्टखौ मिथिया जाय हक बिथांमोना जागोन जाखागोन बयबो जागोन खिन्थु बिथांमोना दिनैहाय हाग्रामा मोना मा मावाखै बाखनायनाया बारासो जायो खिन्थु बिसोरो सरकार सालायनाया दिनै 15 बोसोर सालायदों 15 बोसोरावहाय दिनैहाय एसे एनै कारापसनालाय बे जाखागोन स्वाभाबिक बे जाखागोन खिन्थु दिनै प्रमद बर'खौ स्टाडि खालामोबा इनकुवारि खालामनायनि बिथांमोना ओरैबायदि बुंबाय थादों ओरैबायदि थिफुदला खोथा बुंबाय थादों दिनै प्रमद बर'खौ जुदि नायोब्ला 2 बोसोराव माबायदि बिल्डिं लुनो हाखो गुवाहाटी बायदियाव माबायदिहाय लानो हाखो बेफोर इनकुवारि जानांगौना जानाङा बोसोरनै सरकार दानायाव माबायदिहाय बिसोरो गुवाहाटी बायदियावहाय हा लानो हाखो आउट अफ बिटिसि रङियायाव माबायदि बिल्डिं लुनो हाखो 2 बोसोरनि गेजेराव बबेनि थाखा मोनखो सोर फान्डिं खालामखो बिनो आरो बिथांनो माबायदि दामि दामि गारियाव गाखोनो हाखो खोथाया बे दिनै बियो कारापसन होननानै बुङोब्ला 1 नाम्बाराव प्रमद बर'खौ सिबिआइ तदन्त खालामनांगौ सिबिआइआ दिनै इनकुवारि खालामनांगौ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्ट जायो गामि गामियाव 100 टाका 200 टाका 10 टाका 20 टाका फैसा कालेक्ट खालामनानै हरदों 50 टाका 500 टाकासिम दिनैहाय कालेक्सन खालामनानै हरदों दिनै बेफोरबायदि फैसाखौ बाहायाखैबा गाव जायाखैबा सोरनिफ्राय जों बिल्डिं फैसा मोननानै बिल्डिं लुनो हाखो होनबा बेफोरबो इनकुवारि जानांगौ दिनै 2 बोसोरनि गेजेरावहाय बेसेबांबा कोटि हाग्रामायाव बुंनानै होबाय होनबा बेफोर फैसाखौलाय माबोरैथो जाखो जायाखै सोरखौबा दिनै सोरबा सासेखौ इनकुवारि खालामहैबाय थायोब्ला लस जों बर' जाथि हिसाबै खहा दङ ओंखायनो आं बुंदों दिनैनि दिनावहाय प्रमद बर'आनो होन हाग्रामायानो होन नों सोरबा सासेया दिनै कारापसन जादों स्ट्रेटा हाग्रामा प्रमद बर'आ दे गोरों गोरा मानसि गियानि गुनि साबसिन हामसिन बर'नि गेजेराव लिडार दैदेनगिरि मोजां सिन्ता खालामो मोजां सानो दिनै थाखा फैसा बिथाङा बै हाग्रामाखौ दिनैहाय इनकुवारि खालामनो थाखाय बिलाइथो सोर बुजिनानैथ' थादोंना बेखौ इनकुवारि खालामनायनि खोथाखौ मानोथो जों बर'नि गेजेराव हाजार माने कौटिनि मानसि मालिक जानांगौ जा नों मालिक जा ओमफ्राय आरो गुबुन सासेखौबो नों अनदो नायदो बेफोरबायदिनो बिथाङा प्रमद बर'आ बेफोरबायदि इनकुवारिखौ खालामलायनो होलायालाफानो नों बर'खौ खालामना लानाय जादों नों बर'नि माहाजोनखौ बा सोरबा गिदिर सासेखौ इनकुवारि खालामनाय जादों ओंखायनो आं प्रमद बर'खौ बुंदों आंनि बे थौले मेलेमजों फिसा मेलेमजों लेखा रोङिनि जाम्बा मानसिनि खोथा बुंनायनि नोंथाङा जोंनिख्रुइ गोबां लेखा गोरों जों सानैबो लेखा रोङा अब्लाबो जों बुंदों थाबैनो प्रमद बर'खौ
बेसेबां आबसुनि बे समाव थाखा फैसा सोरनिफ्राय लांनाय बे तदन्त जानांगौ आरो बे इलेक्सन टाइमाव बेसेबांबा कौटि थाखा बियो देखायदों बबेनिफ्राय मोनखो फार्स्ट गिबिसिन तदन्त जानांगौ हाग्रा प्रमद बर'आ जानांगौ बिनि उनावसो गुबुनखौ खालाम प्रमद बर'आ गावनि फिखुंनि मैलाखौ नुवाखै आं सिदा बुंगोन फिखुंनि मैला नुवाखै बियो खारन बियो पनिर जाबाय गाइखेर माबा माबि पनिर जानानै नुवाखै बियो तो खोथाफ्रा गोबां ओंखारलायलाङो पलिटिक्सनि बाथ्रा दिनैहाय हाग्रामानि खोथा गोबां ओंखारलायदों बावहाय प्रमद बर'आ रासिन सिन्था खालामनाया मोजां 2 बोसोराव नोंथाङा माबायदि बिल्डिं लुखो आरो नोंथाङा मानो नोंनि न'आव बादि फुल बागान गोजा जाखो माबायदिहाय बबेनि फैसा मोनखो नों जुदि कारापसन खालामाखैबा नों जुदि माबाखौ गारिफोरखौ प्रेजेन्ट हरलायनो हानाय बबेनि बेहा डिलार दं बहानि डिलार दं बेफोरबायदि आरो गुबुन सासेनिफ्राय आं बे माखासे खोथाखौ बुंफुङाखै दिनै बै सासे मानसिनि बिलखौ थाइसेबो हराखै बियो प्रमद बर'आ हराखै थाइसेबो बिल हराखै बियो इलेक्सन समाव बेसेबां फैसा लांनाय बिनि फैसाखौबो इलेक्सन समाव आं बेफोर खोथाखौ बुङाखै आं बुंगोन सम लानानै प्रमद बर'खौ बियो बिल मोनसेबो हराखै बे मानसिखौ ओरैबायदि गादबनानै दोनदों बे प्रमद बर'आ नैबे सरकारा गादबनानै दोनदों दा जोबथारनायाव साननैसोनि उनाव आसामिस मिडियायाव रायजो राजाफ्रा नेनानै था अफिसारजों आंजों आसामनि मोनबेसे आसामिस मिडिया दं बेयाव जोङो गिबिसिन तदन्त लानांगौआ आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव सोरनि थाखा फैसा बोरै बोसोरनैयाव बिल्डिं लुखो बेखौ अफिसारा आं बुंगोन बेखौ आसामिस निउसाव बुंगोन आसामिस निउस जाबा दा जा बुंगोन तो लोगोफोर बिदिखौ गोबां खोथा बुंला टाइमाबो जाबाय गोबां खोथा बुङोबा समाबो लावलाङो आरो नायनोबो एसे बरिं मोनो तो राजा गहपुर बिआर राजा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनानै होयोबा बिथांनि चेनेलाव हारिनि खोथा आफादनि खोथा गोबांखौनो मोनथिनो मोनगोन तो लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलाव खालामालाफानो बावहायनो दोनथ'बाय जय बर'।